ধৈৰ্য সীমা পাৰ হৈ আমি পাৰ কৰিবই লাগিব, এটা মেণ্টেলিটি আহে হা। এতিয়া দেখাত তোৰ মোৰ চবৰে দেখা কিন্তু একে, আজি পাছে থাংগাছনি লেগে হয় কিয় আমাৰ উপায় নাই, পাৰ কৰিবই লাগিব। কিন্তু তহঁতে এতিয়া নোৱাৰিবি, অলপ বেছি অলপ হ্যাঁ এইটাই কথা আছে যে অপশন আমার যে অপশন নাই, আমার যিকোনো জায়গাত কিবা নামে স্টার দিগন্ত ড্রাম ফেড মাস্টার Aukungri haji gujo beren tanggasni बैसागु फांसन बायनायनि उनाव दिनै बेरायफैबाय खनसे ভাল লাগছে তো मोर खालि हेलो गाइस बे समावनो हाजोआव बेरायफैलायबाय लोगोफोरजों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय आंजों लोगोआव दङ नै ओरै साइडआव दखानाव खामानि मावग्रा लोगोफोर हाय लोगोफोर हाय बर' नङा खिन्थु बिसोरो बिराद बरिया जायगा मोजां जायगा बेरायनो लोगोदोंबा फैनो हायो अन्थाइ सायाव नै नायदो बे आगोलाव मोजां बे हारसा ससे बर' ससे रायलायो खिन्थु आं थांगासिनो दं दै बे थांगासिनो नै जायगा बिराद मोजां जायगा दङ हाजोआव बियो थारमाने ओरैनो बेरायफैदों बन्द' मोननायनि थाखाय बिराद एम्फौ दङलै बहुत फखासो रे बेन्दोंआ नै बरिया सालमामा बेन्दों होनो बेखौ सालमामा बेन्दों itu কি নাম বুলি জানে सालमामा বুলি কয় এইটো सालमामा बिराद बरियाखा आच्छा बेन्दोंआव नै दे फट' बे फट' खेबजानो नागिरदों लोगोफोर बेन्दोंआ माबायदि बरिया नुखायो ভাল লাগছে রে মোক এই জায়গাটা পানি হলে যা লাগবো না सोरबा फैफेराखै फैनानै बेरायफैनो हागोन खिन्थु बिराद एम्फौ हाबो मेगनाव नै फिसा पानी হলে যা লাগবো না জায়গাটা ओरैबायदि थान्दा जायगाया हाजो जरनायाव आरोना लोगोफोर आरो जुता पिन्धि आइबा লাগে जुता आं बे दखाननियाव खामानि मावग्रा लोगो जोंनि टाउननि आंहाथ' लकेलनि जाखाबाय नालाय दा बिसोर लेंबोनायखाय बेरायफैनाय जादों आरोना दिनै सनिबार दखान बन्द टाउन बन्द दखाना गासिबो बन्द जाजोबो ओंखामनि खुलियो बेनि थाखायनो दा एसे इन्जय लाफैनाय जादों आरोना बे खालामनानै नायलांबाय थाबाय भिडिअखौ हाग्रा सिङाव माने बेरायफैनायनि मजायानो आलादा जाखायो आरोना ओरैबायदि इन्टारेस्ट जायो साब्रै फैदोंमोन सासेया गाहायथिं थाबोबाय मोदोम गिदिरखाय गाखोनो मेंनाय मोननानै थाबोबाय बियो फैयासै এতিয়াতো পানী কমিছে এতিয়া বৰষুণ দিব না বাপ খাট্रा पानी হ'ব পুৰা ভৰ্তি হয় ओमफ्राय दैया राननानै दङ जेब्ला अखा बुरजा हायो होमबा बे टटेलि बे जायगाया गासिबो दै जाजोबगोन आरोना टटेलि दै ज्राव रायलायनो खोनानो नागिरा नेक्स्ट भिडिअ मोनगोन एकदम दै थायोबा नेक्स्ट भिडिअ मोनगोन दैज्लां समाव बेरायफैयोबा बाहाय नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ देखायगोन आं दा दैया रानजोबनानै दङ आरो एकटा কি
নকয় হিন্দি কবি ভিডিও বেশি ভিউ হবে। এখন আহি আছে